साफ्रामखौ प्रभु जिसुनि मुङै जैमासि गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि अनसुला आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियावहाय हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन बयखौबो नोंथांमोन साफ्रामखौबो आङो बे समाव बे बाथ्रा बे बोसोन बे रावनि गेजेरजों बेखौसो नोंथांमोन बयजोंबो शेयार खालामनो नागिरदों आरो आं बेफोरबायदि मानसिखौहाय आङो बुंनो सानदों बेफोरबायदि मानसिखौहाय आं बेवहाय इनभल्भ खालामनो सानदों जायफ्रानोखि ख्रिस्टियानफोरनि सायावहाय एथ'ग्राब अयथासार खालामो ना ख्रिस्टियानफोरखौहाय एथ'ग्राब लासिं सिं बाथ्राफोर बुंबाय थायो ख्रिस्टियानफोरखौहाय जेब्लायबो ठाट्टा होनाय बाथ्रा बुंबाय थायो ख्रिस्टियानफोरखौहाय जेब्लायबो नासयनाय बाथ्राफोर बुंबाय थायो आं सानोखि बिसोरनि फोरोंनायावहाय बिसोरनि सोलोंथाइ होनायावहाय बिसोरखौहाय दैदेननायावहाय बिसोरखौहाय शिक्षा होनायावहाय बेफोरबायदि फोरोंनाया गैया होननानै दि गुबुनखौहाय बेबायदि दा नासय गुबुनखौहाय बेबायदि दा मुगै गुबुनखौहाय बेबायदि दा बुं गुबुनखौ बेबायदि लाजि दा फोनां गुबुनखौ बेबायदि दा नासय गुबुननि सायाव बेफोरबायदि खोथाफोर दा बुं बेफोरबायदि खोथाया बेफोरबायदि बुंनाया बिसिनियाव गैया बेफोरबायदि फोरोंनाया बेफोरबायदि अननायनि रावफोरा बिसिनियाव गैया गुबुनखौबो गावखौ बायदि अन होनाय बाथ्रा बिसिनियावहाय गैया गुबुनखौ गावनिख्रुइ साबसिन होनानै सान होनाय बाथ्रा बिसिनियाव गैया गावनि बिसारखौ गावखौ बायदि अन होनानै बुंनाय बिसिनियावहाय गैया देट्स वाइ जायनि जाहोनावहाय दिनै गोबां बेफोरबायदि बाथ्राफोर बुङो गोबां बेफोरबायदि खोथाफोर बुङो धोरोमा गुबुननि धोरोमखौ नासयनो फोरोङा दे धोरोमा गुबुननि धोरोमखौ निन्दिनो फोरोङा बेखौसो धोरोम होननानै बुङो धोरोमा गुबुननि धोरोमखौहाय मुगैनो फोरोङा बेखौसो बुङो धोरोम धोरोम होननानै बुङोब्ला बेयाव धोरोमिया थानो नांगौ नाथाय बेबायदि गैयानो खोमा बुंनो थाङोब्ला बिसोरनियावहाय जायफोरानोखि ख्रिस्टियानफोरखौ जेब्लायबो टारगेट खालामनानै बाथ्रा बुङो जायफोरानोखि जेब्लायबो ख्रिस्टियानफोरखौहाय लाजि फोनांनाय बाथ्राफोर बुङो बिनिखायनो गोसोआव लाबानो जाबाय धोरोमा मालाबाबो गुबुननि धोरोमखौहाय मुगैनो फोरोङा धोरोमा मालाबाबो गुबुननि धोरोमखौहाय नासयनो फोरोङा लाजि फोनांनो फोरोङा जोंखौहाय मा फोरोङो मिथिगौना जोंनि बे बाइबेला जोंनि बे जिसुआ जोंखौ मा फोरोंदों जोंनो मा दिन्थिदों माखौ फोरोंलांदों माखौ दिनै जोङो फालियो माखौ दिनै जोङो मानियो मानो दिनै जोङो सिरि थायो मानो दिनै जोंखौहाय बेफोरबायदि बुङोब्लाबो बेफोरबायदि होनोब्लाबो जों मालाबाबो बेफोरबायदि फिडबेक होआ मालाबाबो जोङो फाल्था लाया मानो बेफोरबायदि बुंफिना जोंनि बोसोना मा बुङो मिथिगौना नोङो गावनि फारा पुरुषिखौ गावखौ बादि अन गावनि खाथिनि मानसिखौ गावनि उसुं सेरनि मानसिखौ गावखौ बायदि अन होननानैसो बुंदों बेखौ मुगै होननानै बुङाखै बेखौ नासय होननानै बुङाखै बेखौ लाजि फोनां होननानै बुङाखै बिनि धोरोमखौ बिनि सिबिनायखौ बिनि खुलुमनायखौ बेफोरबायदि बुं होननानै बुङाखै जों मालाबाबो गुबुन रावखौबो जों बेफोरबायदि बुङाखैना मालाबा खोनाफेरदों मालाबा ससियेल मिडियायाव नुफेरदों जोङो बेफोरबायदि इनभल्भ खालामनानै गुबुननि सिबिनायखौ गुबुननि खुलुमनायखौ लानानै जोङो बाथ्रा बुंनाय ठाट्टा होनाय लाजि फोनांनाय बायदिसिना लेथ्रा लेथ्रा बुंनानै बेवहाय रायनाय खोथाफोर बुंनाय मानोना जोंखौ बेबायदि फोरोङानो जोंखौ मा फोरोङो मिथिगौना बेवहाय बुंदों नाथाय आङो नोंसोरखौ होनो गावनि बिसारखौ अन आरो नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आरज खालाम गावनि बिसारुखौ गावखौ बादि अनसो होननानै बुंदों गावनि बिसारुखौ मुगै होननानै बुङाखै गावनि बिसारुखौ नासय होननानै बुङाखै बेखौ फाल्थाला होननानै बुङाखै बेखौ लाजि फोनां होननानै बुङाखै आरो जोंखौ मुगैग्राफोरखौ ना जायानोखि दिनै जोंखौ मुगैगासिनो दङ जायानोखि जोंखौ ठाट्टा होगासिनो दङ बिसोरनि थाखायबो मा आरज खालामनोसो होदों जाया नोंसोरखौ मुगैयो बिसोरनि थाखाय आरज खालाम होननानैसो बुंदों बिसोरखौ अन होननानैसो बुंदों जोंनि बोसोनावहाय जोंथ' दिनै गुबुनखौ ना ठाट्टा होदों ना लाजि फोनांदों ना बिसिनियाव थांनानै जोङो दावराव दावसि खालामदों ना ससियेल मिडियायाव फैनानै जोङो माबा मोनसे बुंदों नाथाय अब्लाबो जोंखौ मा लाजि फोनाङो ठाट्टा होयो जोंखौहाय मुगैयो नाथाय जोंखौ जिसुआ बेखौसो फोरोंदों गावनि बिसारुखौ गावखौ बायदि अन नोंसोरखौ मुगैग्राफोरनि थाखाय नोंसोरो आरज खालाम होननानैसो बुंदों दिनै जोङो मानो आरज खालामोना सोरबा जोंखौ मुगैबाबो सोरबा जोंखौ नासयोब्लाबो जोङो बिसोरनि थाखाय मानो बिसनानै होयो मानो आरज खालामनानै होयो बिकज जोंनि बाइबेलानो जोंनि इसोरानो जोंखौ बेखौसो थिनो बिसारुखौ नोङो दा मुगै नोंखौ मुगैग्राफोरनि थाखाय नोङो आरज खालाम जोंखौ इसोरनि बोसोना बेखौसो फोरोङो नोंसिनि बायदि जोंखौहाय ठाट्टा होनो फोरोङाखै लाजि फोनांनो लेथ्रा लेथ्रा बुंनो नासयनो मुगैनो बायदिसिना खोथा बुंनानै बेयावहाय लासिंसिं खालामबाय थानो जोंखौ फोरोङा जोंनि बाइबेला बेखौ थिना
बेबायदिबा जोङो इसोरनि बेरेखासो होननानै बुंदों। जोंनि इसोरनिनो जोङो बेरेखासो, जोङो इसोरखौ अनग्रा नङा होननानैसो बुंदों। बेबायदिब्ला जेब्लायबो जोंखौ गुबुननि थाखाय साननो होदों, जेब्लायबो जोंखौ गुबुननि थाखाय सिन्थानो होदों। गावनिखौल' अं अं होननो थिनाखै, गावनिखौल' साननो थाखाय थिनाखै, गावखौल' बुजिनायखौ फोरोङाखै, गुबुनखौबो जोंखौ बुजिनो थाखाय थिनदों, गुबुनखौबो जोंखौ बुजिनो थाखाय फोरोंदों। जोंनि बाइबेला, जोंनि इसोरा। बेनिखायनो जोंखौ बोसोनाव बे बाथ्राखौ बुंदों। गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान। गावनि थाखायल' सानालाबानो गुबुननि थाखायबो सान। नोंसोरनि साननायफ्रा ख्रिस्ट'नि बायदि जाथों। जोंनि इसोरानो, जोंनि फोरबु जिसुआनो बेबायदि सानो। बेनिखायनो बुंदों नोंसिनि साननायफ्रा बे फोरबुनि बायदि, बे जिसु ख्रिस्ट'नि बायदि जाथों होननानै बुंदों। मानोना बियो सुबुं माहारिनि पापनि थाखाय बे बुहुमाव फैनानै गावखौ क्रुसावहाय बुलि होदों। सुबुंखौ अननानै, सुबुंखौ साननानै दिनै। बेनिखायनो जोंखौबो थिनदों, नोंसोरो गावनि थाखायल' साना लाबा गुबुननि थाखायबो सान। गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान, गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै बुं, गावनिख्रुइ गुबुनखौ मोजांसिन होननानै बुं। नाथाय सोरबा जोंखौ बुंदों नामा? जेब्लायबो जोंखौ ससियेल मिडियाआव फैनानै ख्रिस्टियानफोरा बिदिलै, ख्रिस्टियानफोरा बैबायदिलै, लेथ्रा लेथ्रा बुंनानै रायदों, लेथ्रा लेथ्रा बुंनानै लाजि फोनांदों। बेखि धोरोम नामा? बेखि माबा मोनसे मोजां सोलोंथाइ होनाय नामा? बेखि माबा मोनसे मोजां फोरोंनाय नामा? अब्ला नोंसोरो माबायदि बुंजागोन, माबायदि सानजागोन दिनैहाय? बिसिनि फोरोंनायानो बेफोरबायदि फोरोंखायो खोमालै, बिसोरखौ बेबायदि सोलोंथाइ होखायोलै, बिफोरखौ बेबायदिसो थिनखायोलै, बिसिनियाव मोजां साननायानो गैयालै, बिसिनाव मोजां बुजिनायानो गैयालै, जायनि जाहोनाव जेब्लायबो गुबुननि थाखाय गाज्रि बुङो, जायनि जाहोनाव जेब्लायबो गुबुनखौ लाजि फोनाङो, जायनि जाहोनाव जेब्लायबो बेफोरबायदि खोथा बाथ्राफोर बुङो। जोंथ' बेफोरबायदि बुंनो हायोना, जोंथ' लासिंसिं खालामनो हायोना, अब्लाबो जों बेफोरबायदि माबाया। मानोना जोंखौ बेबायदि फोरोङा, जोंखौ अननोसो फोरोङो। सोरबा जोंनि एगेन्स्टआव गसङोब्लाबो, सोरबा जोंनि बिसारु जायोब्लाबो, सोरबा जोंखौ नासयोब्लाबो जोंखौ अननोसो फोरोंदों। बेबायदि मानसिखौ, बेखौ बुजिनोसो फोरोंदों। जेब्लायबो जोंखौ बेखौसो दिन्थिदों जोंनि बाइबेला, जेब्लायबो जोंखौ बेखौसो फोरोंदों जोंनि जिसुआ, जेब्लायबो जोंखौ बेबायदि लामायावसो थाबायनो थिनदों। मानोना जोंखौ बाइबेला बेखौनो फोरोंदों, इसोरा जोंखौ बेखौनो फोरोंदों। इसोरनि बोसोना, नोङो गाज्रिजों फेजेन जायालाबानो गाज्रिखौ मोजांजों फेजेन। सोरबा जोंखौ गाज्रि बुंदोंबा जों गाज्रि बुंनांगौ बे नङा, जोंखौ इसोरनि बोसोना थिनाखै। बिनि लागै नोङो मोजांखौ माव। सोरबा जोंनि सायाव गाज्रि मावदोंबा, जोंखौ गाज्रि बुंदोंबा, बिनि सायाव जोङो मोजांखौ मावनांगौ होननानै जोंखौ इसोरनि बोसोना थिनदों। सोरबा जोंखौ जेसेखि नासया मानो, सोरबा जोंखौ जेसेखि बुङा मानो, जेसेखि होना मानो, जोंनि इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो बुंदों। बिनि सायाव नों मालाबाबो गाज्रिखौ दा माव, बेखौ नोङो फाल्था दाला, बेखौ नोङो गाज्रि होननानै दा बुं। बिनि थाखाय नोङो मोजांखौ माव, मोजांखौ सान, मोजां लामाखौ बिनो दिन्थि, बेखौसो बुंदों। नाथाय दिनै गुबुना जोंखौ मा खालामो? जेब्लायबो लेथ्रा बुङो, जेब्लायबो जोंनि सायाव मुगैनाय, जेब्लायबो जोंनि सायाव गाज्रिखौ बुंनाय, जेब्लायबो ख्रिस्टियानफोरखौ गादबनाय, जेब्लायबो ख्रिस्टियानफोरखौ लेथ्रा लेथ्रा बुंनाय, बायदिसिना हेनटेन खोथाफोर बुंनानै लासिंसिं खालामनाय। माने नोंसिनि धोरोमाव बेबायदियैनो दङ होननानै बेखौसो फोरमान होयो, नोंसोरखौ बेबायदिनो फोरोङो होननानै बेखौसो दिन्थियो। बाइबेला जोंखौ मा बुङो मिथिगौ ना? नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दा खालाम, रावबो इसोरखौ सोलायनो हाया। मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो। सोरबा जुदि सोरनिबा सायाव गाज्रिखौ मावदोंब्ला बिनि सायाव सानसे गाज्रिया सफैगोन। सोरबा जुदि सोरनिबा सायाव नासयनायखौ खालामदोंबा बिनि सायावबो सानसे बेबायदिनो जागोन। मानोना जाया जेखौ फोगोन होननानै बुंदों बियो बेखौ हागोनबो होननानै बुंदों। जायनि सायाव नों जेरै मावगोन नोंनि सायावबो बेबायदिनो सफैगोन। खान्थाल बिफां गायनानैथ' नों बिनिफ्राय थाइजौ फिथाइ मोनजायाना, एबा नारेंखल बिफां गायनानै नों बिनिफ्रायथ' लिसु फिथाइ मोनजायाना। नों जेखौ गायगोन बिनिफ्राय नों बे फिथाइखौनो नोङो मोनजागोन। नों जेरै मावगोन नोंनि सायावबो बेनो जागोन। बेनिखायनो बोसोनाव बेखौनो बुंदों, नोङो गावनि मेगनजों नायहरनानै लांसुनियाफोरनि फाल्था लाजानायखौ नुनो मोनगोन। मानोना फोरबुआ
धोरोमियाफोरखौ दैदेनगोन आरो बासायगोन, नाथाय लांसुनियाफोरनि लामाया गेथेगोन। धोरोमियाफ्रा दहाय होब्ला फोरबुआ खोनासंनानै बिसोरखौ दुखु मानिनिफ्राय गहोगोन। धोरोमियाफ्रा गोबां निदान दंब्लाबो फोरबुआ बिफोर मानिनिफ्राय बिसोरखौ गहोयो। फोरबुआ गुरगनायफोरनि साननायफोरखौ मिथिग्राखाय बिसोरनि बाहागोआ अरायबो थागोन। बिसोरो निदाननि समाव लाजिनांनाय नङा आरो आंखालनि सानफोराव गोजोननाय मोनगोन। धोरोमियाफ्रा जेखौ हास्थायो बेखौ मोनो, नाथाय दुष्टफ्रा जेखौ गिसिनो बेखौसो मोनो। धोरोमियाफोरखौ फोरबुआ रैखा खालामो, नाथाय दुष्ट खामानि मावग्राफोरखौ नस्थ जाहोयो। धोरोमियाफ्रा लागारबो बासायजानाय दं, नाथाय दुष्टफ्रा हादरनिफ्राय जोबगोन। जोंनि बोसोना जाहैबाय जोंखौ बेफोरबायदि बुङो, जोंनि बोसोना जाहैबाय जोंनो बेफोरबायदि दिन्थियो, जोंनि बोसोना जाहैबाय जोंखौ बेफोरबायदि फोरोङो, जोंनो बेफोरबायदि खोन्थायो। जों मानसि जानायलाय मानसिनि आखल आखुआ माबायदि जानांगौ, सासे मानसि होननानै बुङोब्ला मानसिनि स्वभाब, मानसिनि चरित्र, मानसिनि साननाय हनाया माबायदि जानो नांगौ बेखौ जोंनो फोरोङो बे बाइबेला, बे इसोरनि बोसोना। मानसि जानानै मानसि होननानै जुनारनि आखु बायदि, जुनारनि आखल बायदि खालामबाथ' जानाय नङाना। मानसियानो जुदि मानसिखौ अननो रोङाब्ला, मानसियानो जुदि मानसिखौ बुजिनो रोङाब्ला, अब्ला माथोबाव। धोरोम होननानै बुङो, धोरोमानो जुदि धोरोमखौ बुजियाब्ला, धोरोमावनो जुदि धोरोमिया गैयाब्ला, धोरोमावनो जुदि अननाय गैयाब्ला, धोरोमावनो जुदि मुगैनाय, नासयनाय, निन्दिनाय, लाजि फोनांनाय, लेथ्रा लेथ्रा बुंनायसो जुदि दङब्ला बे मा धोरोम? माबायदि धोरोमिया दं अब्ला? माबायदि धार्मिकता दं अब्ला? माबायदि अननाय दं, माबायदि खौसेथि दं अब्ला? जेबो बुजिनाय गैया, जेबो अनज्लायनाय गैया, गावजों गावनो नासयलायनाय, गावजों गावनो निन्दिलायनाय, मुगैलायनाय, जेबो डिसिप्लिन गैया, जेबो रुल्स गैया, अब्ला माबायदि धोरोम जागोन बेबायदिब्ला? जोंनि धोरोमाव जाहैबाय जोंखौ होबथानाय दङ, जोंनि धोरोमाव जाहैबाय जोंखौ बादा होनाय दङ, जोंनि धोरोमाव जाहैबाय जोंखौ कारेक्सन खालामनाय दङ, जोंखौहाय राइट रं जोंनो दिन्थिनाय दङ, मोजां गाज्रिखौ जोंनो दिन्थिनाय दङ, मोजां गाज्रिखौ जोंनो फोरोंनाय दङ, जोंखौ बानजायनाय दङ। माबायदि जानो नांगौ, माबायदि जानो नाङा, माबायदि मावनो नांगौ, माबायदि मावनो नाङा, माबायदि थाबायनो नांगौ, माबायदि जिउ खुंनो नांगौ, गासैखौबो जोंनो फोरोङो। बेयाव जोंखौ सोरखौबा मुगैनो फोरोङा, सोरखौबा नासयनो, सोरखौबा लाजि फोनांनो फोरोङा, सोरनिबा धोरोमखौ लानानै खोथा बाथ्रा बुंनो, लेथ्रा लेथ्रा बुंनो थाखाय जोंखौ फोरोङा। बेबायदिब्ला जोङो इसोरनि एगेन्स्ट जागोन, जोंनि इसोरनि एगेन्स्ट, जोंनि इसोरनि बिसारु जागोन। आरो जों जुदि इसोरनि बिसारु जायोब्ला, इसोरनि एगेन्स्ट जायोब्ला, बिनि आखाइनिफ्रायलाय जोंखौ सोर रैखा खालामो? जों सोरजिगिरिखौसो खुलुमो, सोरजिगिरिखौसो सिबियो, सोरजि जानायखौ नङा। जायानोखि जोंखौ दादों, जायानोखि बे दंफां लाइफांखौ सोरजिदों, दंफां लाइफांखौ बानायदों, जिब जुनारखौ, जों मानसिखौ बानायदों, जों बेखौसो सिबियो, बेखौसो खुलुमो, नाखि जोङो बे सोरजि जानाय मुवाखौ, सोरजि जानाय बानायजानायखौ जों सिबिया। जों जाहैबाय बे दागिरि, सोरजिगिरिखौसो जोङो सिबियो, बेखौसो फुजियो, बेखौसो दाव दाव खालामो। बेनो जोंनि आरो गुबुननि डिफारेन्सआ। बेफोर राव, बेफोर बाथ्रानि गेजेरजों इसोरा साफ्रोमनोबो बुजिनो हानाय गियान, बोर, आशीर्बादखौ होथों। आमेन।